सासे बर' लाइमोननि जिउ खहा फासि नांनानै थैदों होननानै बुंदों, नाथाय सिङाव सैथोआ मा बेखौ समजोंसो मिथिगोन। आं खौरांखौ लांगासिनो दं। बेनि सिगां फिन खेबसेबाव गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै सासे आदाया नै फारखं हरबाय अननानै। गोजोनथाव। जिखुनु दायो नोंथांमोननो नैबे खौरांखौ होग्रोनो नागिरदों। मुनमुन ब्रह्म बिथां मेदामा जिहेतु दा सोलिबाय थानाय हा गुबुननो फाननायनि खौरां जों मोनदों, बेनि सायाव मा फोरमायदों बेखौ खोनासंग्रोनि। Pramod Borua without any concern बेखौ प्राइभेट कम्पानियाव हगारनानै होदों, प्राइभेट कम्पानिनो फानदों। गतिके बियो लाजिनांथाव। एपिडिसिएलआ जोंनि ट्रान्सपोर्ट साबजेक्ट नङा, ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्ट नङा। हाया जोंनि ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्ट बिटिसिनि। आरो बासबारिनि बे हाया जोंनि बिटिसि एरियायावनो दङ आरो जोंनि बिटिसिआ 6 शेड्युल काउन्सिलनि आन्डारनि मोनसे हा। एपिडिसिएलआ जोंनि ट्रान्सपोर्ट साबजेक्ट नङा, ट्रान्सपोर्ट साबजेक्ट नङा। बेनि बोरैहाय प्रमद बरुवा उइदाउट कनसार्न, उइदाउट कुनु रायजोजों जगाजग खालामालासेनो, कुनु काउन्सिलाव सावरायाबालानो बोरैहाय 3000निख्रुइ बांसिन हाखौ जे साबजेक्टआ साबजेक्टआ जोंनि ट्रान्सपोर्ट साबजेक्ट नङा, एपिडिसिएलआ बेनो बोरैहाय हगारनो हाखो? उइदाउट कनसार्न, उइदाउट इन्टिमेशन। बियो बिराद आनफर्चुनेट। जोंनि पर्बतजरानि रायजो राजाखौ थगायनो नागिरदों। जोंनि 6 शेड्युलाव जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा थांनानै थानायनि हायाल'नो जोंनि मोनसे राहा। बे 6 शेड्युलावल'नो जोंनि बर'फोरनि मोनसे सिनायथि। बे ओनसोलखौ दस्रा मानसिनो, दस्रानि आखायाव हगारनानै होनो नागिरनाय, जोंनि रायजो, जोंनि संसार जानायखौ सोरनिबा आखायाव फाननाय बादि जोङो अनुभब खालामो। गतिके बिराद दुखुनांथाव बिसय बियो। बेबादि खालामनाया बिराद अन्याय जादों। बेखौ आङो गरिहना होयो। आरो रायजो राजाफ्रा जेरै लुगैदों हाखौ जोंनो नांफिनगौ, जोङो खेथि बाथि खालामनानै जानो मोननांगौ, जोंनि फिसा फिसौआ बे बिटिसिनि बे हाखौ भग खालामनो मोननांगौ। रायजो राजानि बे साननाय हनायाव आंबो हेफाजाब दंफायो। दा गुबै खौराङाव फैनोसै। बानेश्वर बसुमतारी मुंनि सासे लाइमोन आन्ध्र प्रदेशआव माने फासि नांदों होननानै खौरां गोसारगासिनो दं। नाथाय ओरैनो सहसै गावखौ बुथारनायाबो धेमालि नङा। बिनि आन्दोआव माबा थानो हागौ, बेखौ आं सानो। वाइफाइ कानेक्सन थांदोंमोन। बेखिनि आरो खौरां। नोंथांमोना मा सानो अननानै फोरमायनो हागोन।